ओमफ्राय बे माने दा फिसालायाबो गोदाव सोराव जानानै दं जोंना। हेल' लोगोफोर खुलुमबाय। आङो दिनै हिन्जाव दोनखारलायनायनि सायावहाय भिडिअ लाबोनाय जादों। आं डाइरेक्टलि खोन्थाखाबाय। हिन्जाव हौवा दोनखारलायनाय, गोसथोलायनानै मोजां मोनलायनानै, नाथाय हाबा जाखानाय न'खर गोनांखा, गथ' गथाय गोनांखा बिसोरो। दा बे जाथाया बबेनिफ्राय जादों होननानै बुङोब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्ट हाब्रुबारि गामिनि नोंथांमोन। क'क्राझाराव हाब्रुबारि दं नङा होमबा? क'क्राझार टाउन खाथियावनो हाब्रुबारि गामि दं, बेनिनो आरोखि। दा बेहायनो सानैबो गामि दरसे आरो न'आबो खाथि खाथि होननानै मिथिनो मोननाय जादों। दा मोजां मोनलायनानै न'खर गोनांखा, गथ' गथाय गोनांखायानो सानैजों खारबाय आरोखि, मोजां मोननानै दोनखारनाय होनो नङा होमबा बर' रावाव जोंना। दा दोनखारलायबाय बिसोर। दा बिनि सायावहाय आङो बे भिडिअखौ लाबोदों नोंथांमोन, आरो न'खरनिफ्रायबो आंनिसिम सुंद' भिडिअ बानायना हरदों। आं बे भिडिअखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन। दा आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै, बेखौनो नोंथांमोनखौ सिगांग्रो खावलायनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै जेसेबां हायो एसेबां भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे जोङो बे मानसिफोरखौ थाबैनो हमफिननो हायो, एबा बिथांमोननि न'खरा जाहाथे सिगांनि बायदि मोजां थासारियाव फैयो। जोङो बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों जों एसेब्लाबो मदद होनो हायो नङा होमबा? दा आङो बे जाथाय जानायनि फारसे आङो फोरमायहरनोसै, माब्ला जायामोन बे जाथाया, बा माब्ला दोनखारलायामोन। दा 16 मार्च 2025 बे बोहैथि दाननिनो नङा होमबा नोंथांमोन? बेलारोम समनि 6:30 to 7 PM समावहाय बिसोरो हौवा हिन्जाव माने मोजां मोनलायनानै गाव गावनि न'खर संसारखौ गारनानै खारलांबाय आरोखि। दा बबे जायगायाव खारलांखो, दा ओरैबो ओरैबो खुरमा जातिफोरनाव बा बबेबा जायगाफ्राव गोबां जायगायाव माने सुलाद लाबाय, नाथाय दासिमबो बिथांमोननि बा बिसोरनि डिटेलखौ मोननो हानाय जायाखै। दा बेनिखायनो न'खरा ससियेल मिडियानि हेफाजाब लानो होननानै बे भिडिअखौ बानायनो खावलायदों, आरो गावसोरबो भिडिअ बानायनानै हरखादों नोंथांमोन। दा आङो डिटेलखौ खोन्थानि बिसोरनिखौ। बे हिन्जावनि मुङानो जाहैबाय, आइजोनि मुङा रैखाथि ब्रह्म, 31 years old बे आइजोआ। बेहा सासे क्लास 10 आव फरायनाय फिसाला दङ। माने दा मेट्रिक फाइनाल होबाय जाहैबाय, एग्जामा जास्ट जोबनानै थांदों, बावाखै। नोंथांमोनहा मिथिखागौ नङा होमबा? दा बेफोरबायदि बेसेबांबा गिदिरखा गथ' गोनांखा या बेफोरबायदि हाबायाव थांबावोबा, बेफोरबायदि खामानि मावबावोबा मा जागोन नङा होमबा नोंथांमोन? बेखौ नोंथांमोनहाबो एसे सिन्था खालामबानो जाबाय। आरो जाय हौवाया दोनखारदों, आं बिनि मुंखौबो खोन्थाहरनि। बिनि मुङा जाहैबाय सानदे इस्लारि। बेयो 39 years old। सानदे इस्लारिया 39 years old, आरो बेहा अलरेडि 3 गथ' दंखायो नोंथांमोन। गावहानो 3 गथ' दंखायो। दा गावनि बे, दा बियो गुबुन हिन्जावखौ लानानै खारबावबाय। दा बिनि 3 गथ'आ मा जागोन, बिनि फेमिलिया मा जागोन नङा होमबा? बेखौथ' साननाय गैला। दा माथो होनबावनो नङा होमबा? दा बेनो, जोङो बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों जेरैबाबो नागिरनानै जोङो माने हमनांगौ नङा होमबा नोंथांमोन? माने न'खरनि खावलायनाय बादियै, बे आंनि माने गोसोनि साननाय नङा, बा आंनि हास्थायनाय नङा, जे न'खरनि हास्थायनाय नङा होमबा? बे हिसाबै आरोखि माने सेंग्रा सिख्लाबा माबा मोनसे रायलाय जायो नङा होमबा? दा हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा, न'खर गोनांखाया बेफोरबायदि हाबायाव सानफ्रामबो थांबाय थायोबा, बेफोरबायदि दोनखारनाय खारनाय, मोजां मोनलायनाय, बेफोरबायदियाथ' जोबनो गैला। बेफोरबायदि जाबाय थायोबाथ' बे लासिं सिंनि खोथा जायो नङा होमबा, जों बर' माहारिनि थाखाय। बेनिखायनो जों बेफोरखौ एसे कन्ट्रल खालामनो नाजानांगौ नङा होमबा नोंथांमोन? दा बे रैखाथि ब्रह्मनि फिसायनि मुंखौबो आं खोन्थाहरनो सानदों। बिथांनि मुङा सुदेम ब्रह्म। दा बिथाङानो बे भिडिअखौ बानायनो खावलायहरदों, आरो लोगोसे गावबो भिडिअ बानायना हरखाबाय। दा हिन्जावबो हौवाबो क'क्राझार हाब्रुबारि गामिनि नोंथांमोन। क'क्राझार टाउननि बारा गोजान नङा नङा होमबा हाब्रुबारिया, बेनि आरोखि नोंथांमोन। दा बिथांमोननि पिन क'डखौबो आं खोन्थाहरनि, नङाबा हाब्रुबारिया अनेक जायगायाव दं नङा होमबा? कनफिउस जागोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव हाब्रुबारि मेला दङ नङा होमबा? दा पिन क'डा जाहैबाय 783370 नोंथांमोन, बिसोरनि पिन क'डा। दा नोंथांमोनहा क्लियार जाबाय जानो हागौ। नोंथांमोनहा बेखौल' मावनानै होदो अननानै, प्लिज। आंनि जेसेबांखिनि भिडिअ नायगिरिफोर, नायनो मोजां मोनग्राफोर, नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो, जाहाथे जोङो थाबैनो मोनफिननो हायो। आरो लोगोसे नोंथांमोनहा बे न'खरनिफ्राय बानायनानै हरनाय सुंद' भिडिअखौ नायनानै होबानो जाबाय। दे बिदिब्ला नोंथांमोन नायलां दिनि। खुलुमबाय रायजोफोर, आंनि मुङा सुदेम ब्रह्म, आरो आंनि हिन्जावनि नामा रैखाथि ब्रह्म। रैखाथि ब्रह्मआ मैयानिफ्राय न'निफ्राय खारनानै थांदों। दा मानसिया न'आव गैया, आरो मैया माने 6टानिफ्राय खारदों आरो ना, मैया बेलासिनि 6टानिफ्राय मानसिया न'आव गैया, दासिमबो फैयाखै। ओमफ्राय बियो आंनि एसे रां दंमोन, बेखौ लांफाजोबदों। 4 लाखसो दंमोन आरो ना, ओमफ्राय सना दंमोन, बेखौ लानानै थांदों। ओमफ्राय बे हौवाया जाहैबाय बे
माने गामिनिखा न' खाथिनि सान्दै इस्लारि बुङो बेबो हाबा बारनाय जोंनि गामि खाथिनो बेनो लाना खारदों आरोना ओमफ्राय दा अबहाय दंहैयो बिसोरखौ मिथिया बहाय थानानै दङ दा जेबो खौरां गैया फैयाखैबो फनबो खालामाखै कलाबो सुइस अफ जेरावबो नागिरदोंमोन नागिरनायावबो मोनाखै आरोना दा एसे रायजो राजाफोर नुयोबा सोरबाफोर नुयोबा माने एसे खबर खालामनोबा मोजां जागोन आरोना आंनि मुङा सुदेम ब्रह्म ओमफ्राय आंनि हिनजावनि नामा जाबाय रैखाथि ब्रह्म बे जाय हौवा लाबोनायनि नामा जाहैबाय सान्दै इस्लारि बेनो लाना खारदों आरोना ओमफ्राय नैबे फिसाला दं आंना नै दा बे फिसालाया मेट्रिक होदों फरिखा जोबनानै दा बिदिनो दं आरो बे नामा जाबाय फिसालानि नामा जाबाय दोंगोरि ब्रह्म ओमफ्राय बे माने दा फिसालायाबो गोदाव सोराव जानानै दं बिमा गैया होननानै माबादों आरोना ओंखायनो सोरबाफोर बहायबाफोर नुफ्लांबायोबा नागिरनानै माबाफोर एसे खबर खालामबानो जाबाय आरोना जायखिजाया बे बिनि बिमाखौ मोनफिनबाबो जाबाय बिसोर बहाय दं बेखौ नागिरनो हायोबा मोजां जागौमोन आरोना फिसालायाबो बेसेबां गिदिर देरबाय दा मेट्रिक होनाय फरिखा जोबनाय लोगो लोगो बे खारदों आरोना ओमफ्राय नै फिसालाखौ माबा बुङो आंथ' बिमाखौ मोनफ्लांबायोबा दाबो बिमा महरै गनायना लानो हानाय नङा आरो आंनो नांखालाबो बाबायासो मा बुङो जाबाय दे